गुबै थांखिया बेनो जाबाय गिबि गिबियावनो जोङो नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोङो दिहिरा पिसिडिसिन जानानै साबायखर जासिहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे जायफोर बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि बिथांमोननिसिमबो जों साबायखर जासिहरनाय जाबाय। खोथाया ओरैबायदि जाहैबाय जों दिनैनि बेवहाय सिरुबारिनि माखासे रायजोफोरखौ लानानै मोनसे जथुमदों बा नोंथांमोननि निउसनि गेजेरजों माखासे जों रिप्लाइ होनो होननानै जमा जादों। बेनि जाय रिप्लाइ होनो गोनाङा थांनाय समाव बिपिएफनि मोनसे आइटि सेल गुबै खौरां होननाय बेवहाय सिब्रुबारिनि माखासे खोथाखौ रुजुनानै बिथांमोना माखासे निउसाव बुंदों जे ओरैबायदि बुंदों बिथांमोना सिब्रुबारियाव माने इउपिपिएलनि सापर्ट गैला जिर' जाबाय आरो सिब्रुबारियाव डेभेलप खामानि मावाखै बेफोरबायदि खोथा बुंनायनि सायाव जों दिनै रिप्लाइ होनो होननानै ओंखारबोदों। मानो होनबा दिनैनिसिम जोङो सिब्रुबारियाव 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव थानाय सिब्रुबारिया दिहिरा पिसिडिसि सिङाव थानाय मोनसे जायगा बेवहाय थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बिपिएफ हिसाबै मोनसेबो एग्जाम्पल होनो हाया खामानि मावनाय। दिनैनि समाव बिथांमोना जोंखौ खामानि मावाखै होननानै खुनु जुक्ति गैया। मानोना थांनाय समाव 17 बोसोराव बिथांमोना जोंनि सिब्रुबारियाव दिनैसिमबो मोनसेबो सरकारि आसुनि माने खोन्थानो हाया। जों दिनै 5 बोसोराव 4 बोसोराव जों गोबां खामानि मावदों। बिथांमोना थांनाय समाव मोनसेबो मन्दिरनि थाखाय खामानि मावाखै, मोनसेबो स्कुल रिपेयारिं खालामाखै, मोनसेबो लामा मावाखै। दा दिनैनि समाव जोङो गोबां सिब्रुबारिनि माखासे लामा सामाखौ मावदों। सिब्रुबारिनि माखासे मन्दिरखौ जोङो दिनै अनसुंथाइ होनो हादों। सिब्रुबारिनि फरायसालिखौ जों रिपेयारिं खालामनो हादों। दा बैफोरबायदिखौ रुजुयोबा थांनाय समाव जोङो सिब्रुबारियाव बिपिएफनि सरकार समाव मोनसेबो डेभेलपनि खामानि बिथांमोना एग्जाम्पल होनो हाया। आं दिनै बिथांमोना बिपिएफनि जायफोर सापर्ट बिथांमोनखौ बुंनो